हेलो लोगोफोर जायफोरा गारि लानो होननानै सानगासिनो दङब्ला एसेसो खम बिबाङाव मोनोब्ला लागौ होननानै सानदोंब्ला अब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासे नायलांदो। थ' बिदिब्ला आसाम सरकारथिंजायनिफ्राय बे रादाबखौ फोसावनाय जादों दि जायफोर सुबुङा 21 बोसोरनिफ्राय 40 बोसोरनि सुबुङा बे गारिखौ लानो हागोन। आसामनि 10,000 गामिखौ बेवहाय सोसननाय जादों। थ' बैफोर गामिनि खामानि गैयै लाइमोन सेंग्रा सिख्ला एबा हौवासा जा हिनजावसा जा 21 निफ्राय 40 बोसोरनि सुबुङा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। नोंथाङा इन्डिभिजुअल नङाब्ला सेल्फ हेल्प ग्रुपनि मुङाव बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। थ' बेवहाय गोबां रोखोमनि गारि दङ, जेरै 7+1 सिटार, 9+1 सिटार, 6+1 सिटार, 4+1 सिटार। नोंथाङा जेखौ लानो गोसो बेखौनो 25% डिसकाउन्ट रेहायाव लानो हागोन। स' बेनि थाखाय मोननैसो खोथाखौल' गोसोआव लानांगौ दङ। थ' मा बे मोननैसो खोथाया माबोरै बेखौ एप्लाइ खालामनो हागोन, मा कम्पानिनि गारि, गासैखौबो आं नोंथांमोननो स्टेप बाय स्टेप फोरमायनानै होगोन। थ' बिदिब्ला बेनि थाखाय भिडिअखौ जोबजासे स' बिदिब्ला आंनि खौरां नोंथांमोना नायगासिनो दं इउटुब चेनेल लाइमोन लाइजाम। जुदि नोंथाङा दासिमबो लाइमोन लाइजाम इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला फ्रियावनो मोननाय गोजा गाबनि साबस्क्राइब बाटनखौ गोसोम खालामदो, लोगोसे बेल नटिफिकेशनखौबो। आरो जेसेबां हायो नोंथाङा बे भिडिअखौ शेयार खालामहरदो, जाहाथे नोंथांनि लोगो लेवा आरो बाय बाहागियाबो बेखौ गोरलैयैनो बिनि फायदाखौ लानो हायो। स' बिदिब्ला नोंथांमोना नुनो मोनदों बे आसनिनि मुङानो जाबाय मुख्यमन्त्रि ग्राम्य परिबहन आसनि। बेवहाय लिरनाय दङ सिएम साबसिडि स्किम अफ एन्टारप्रेनियर सेल्फ हेल्प ग्रुप टु स्टार्ट लाइट पेसेन्जार भेहिकल ट्रान्सपर्ट सार्भिस इन भिलेज अफ आसाम। थ' बिदिब्ला बेवहाय फोरमायनाय जादों दे आसामनि गामि ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय आसामनि सेल्फ हेल्प ग्रुप एबा एन्टारप्रेनियर्स माबा मोनसे खामानि मावनो गोनां सुबुंफोरनो बे स्किमखौ खालामनानै होनाय जादों। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय गासै डिटेल्सआव होनाय दङ, नोंथांमोना बेखौ फरायोब्ला फरायनानै लानो हागोन। गासै खोथाखौ नोंथांमोना आबुङै मिथिनानै लानो हागोन। थ' बिदिब्ला दानिया बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मोननैसो क्राइटेरियानि गोनांथि दङ। थ' नोंथांमोना बेवहाय मा क्राइटेरिया नांगौ आं नोंथांमोननो दिन्थिनानै होगोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना दानिया बेखौ एप्लाइ खालामनोब्ला मोननैसो क्राइटेरियानि गोनांथि। थ' बिदिब्ला नोंथांमोना नायनानै लादों मा क्राइटेरिया बेवहाय गोनांथि दङ। जाय बिथांमोना इन्डिभिजुअल एबा सेल्फ हेल्प ग्रुपआ एप्लाइ खालामनो सानो बिथांमोना गामि ओनसोलनि थागिबि जानो नांगोन। अर्थात जायफोर बिथांमोना गामि ओनसोलनि बे बिथांमोनाल'सो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय नम्बर 2 दङ, जाय बिथांमोना बेखौ एप्लाइ खालामगोन बिथांमोना LMB अर्थात लाइट मटर भेहिकलनि लाइसेन्स थानाय जानांगोन, अब्लासो बिथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय बैसोआ 21 निफ्राय 40 बोसोरनि गेजेराव जानांगोन, अब्लासो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय न'सेयाव सासेल' सुबुङा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। आरो बेबायदिनो मोननैसो बेवहाय क्राइटेरिया दङ। नोंथांमोना बेफोर गासै क्राइटेरिया थायोब्लासो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। आरो जुदि नोंथांमोनाव बेनि बबेबा क्राइटेरिया गैयाब्ला नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा। थ' बेखायनो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनायनि सिगां नोंथांमोना बेखौ गासैखौबो डिटेल्सआव नायनानै लाब्लानो जाबाय। थ' बिदिब्ला दानिया बेखौ नोंथांमोना मोननैसो आरो पइन्ट्स दंबाय, नोंथांमोना बे पइन्ट्सखौ नोंथांमोना नायनानै ला। एप्लाइ खालामनायनि सिगां नोंथांमोना बेफोर गासै पइन्टखौ मोजाङै नट खालामनानै ला, मोजाङै नायनानै ला, मोजाङै फरायनानै ला। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेखौ फरायालासे नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो नाङा। स' बिदिब्ला गासैबो पइन्टआव जुदि नोंथांमोना रोखा जायोब्लासो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामब्लानो जाबाय। स' बिदिब्ला दानिया नोंथांमोना बेयाव नायनानै लादों मा कम्पानिनि कार दङ, बेसेबां सिटार जागोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय गासैखौबो डिटेल्सआव नायनानै लादों। बेवहायनो लिरनाय दंखायो टाटा मेजिक एक्सप्रेस M1 दङ, बे जाबाय 7 सिटारनि। बेनिफ्राय टाटा मेजिक मन्त्रा सफ्ट टप दङ, बेबो 7 सिटारनि। बेनिफ्राय महिन्द्र सुप्र पेसेन्जार दङ, बिदिनो महिन्द्र मेक्सिम दङ, बिदिनो गोबां रोखोमनि गारि दङ, गासै 13टा गारि दङ। थ' बिदिब्ला नोंथाङा बिनिनो बबेखौ पसन्द जायो, बबेखौ नांगौ, बबे नोंथांमोननि थाखाय सुइटेबल जागोन, नोंथांमोना बेखौ नायनानै मोजाङै डिटेल्स लानानै बेखौ एप्लाइ खालामब्लानो जाबाय। एप्लिकेसन फर्म दानिया नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नैबे एप्लिकेसन फर्मखौ फिलआप खालामनांगोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना दानिया बेवहाय इन्डिभिजुवेलि एप्लाइ खालामगोन ना सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय एप्लाइ खालामगोन, नोंथांमोना बेवहाय गासिबो मेनसन खालामनांगोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय फार्स्टआव नायदो फर्म नाम्बार दङ, फर्म नाम्बारखौ नोंथांमोना बेवहाय होनांगौ गैया। थ' बिदिब्ला राइट साइडआव नुनो मोनदों बेवहाय नोंथांमोना नोंथांनि सोर बेखौ एप्लाइ खालामगोन नोंथांमोननि बेवहाय फट' होनांगोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय लिरनाय दंखायो मुख्यमन्त्रि ग्राम्य परिबहन आसनि एप्लिकेसन फर्म। बेवहाय नोंथांमोनखौ दानिया क्लिक खालामनो होदों, बेवहाय नोंथांमोना टिप खालामनानै होब्लानो जाबाय। नोंथाङा इन्डिभिजुवेलि हारसिङै गाव हारसिंनि थाखाय एप्लाइ खालामगोन ना SHG अर्थात सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय एप्लाइ खालामगोन, नोंथांमोना बेवहाय मेनसन खालामनानै होब्लानो जाबाय। बेनिफ्राय नेम अफ दा रेभिनिउ भिलेज, दानिया नोंथांनि जितु रेभिनिउ भिलेज दङ ना बे रेभिनिउ भिलेजखौ नोंथांमोना बेवहाय लिरनानै होनांगोन। बेनिफ्राय नेम अफ दा एप्लिकेन्ट SHG, दानिया नोंथाङा हारसिङै एप्लाइ खालामदोंबा बेवहाय एप्लिकेन्ट नाम होदो। आरो जुदि सेल्फ हेल्प ग्रुपनि थ्रुयै एप्लाइ खालामदोंब्ला नोंथांमोना बेखौ SHG जितु ग्रुप दङ बेखौ बेवहाय नोंथांमोना नामखौ मेनसन खालामदो। बेनिफ्राय फादार हासबेन्ड नेम इन केस मेरिड उइमेन, जुदि नोंथाङा आइजो बेखौ एप्लाइ खालामदोंबा बेवहाय फादार हासबेन्डनि नामखौ बेवहाय होनांगोन। बेनिफ्राय पार्टनार एड्रेस, दानिया नोंथांनि जितु पार्मानेन्ट एड्रेस दङना बे पार्मानेन्ट एड्रेसखौ बेयाव होदो। बेनिफ्राय कमिउनिकेसन एड्रेस, बेफोरखौ गासैखौबो नायनानै लादों नोंथांमोना बेखौ गोरलैयैनो बेखौ फिलआप खालामनो हागोन। बेनिफ्राय नोंथांमोना नायदो नेसनेलिटि, बेवहाय मबाइल नाम्बार,
बेनिफ्राय केटेगरि बबे केटेगरिनिफ्राय नोंथांमोना एडुकेसन क्वालिफिकेशना बेसेबां प्रोफेशनेल डिप्लोमा डिग्री नोंथाङा मा दङ बेखौ होदो बेनिफ्राय एज नोंथांनि बैसोआ 1 जानुवारि 2020 आव नोंथांनि बैसोआ बेसेबां जागोन बेवहाय मेनसन खालामनानै होदो बेनिफ्राय दानिया लकेसन नोंथांनि जितु LMB अपारेशन नोंथाङा दानिया बबेयावहा बेखौ ड्राइभ खालामगोन बबे जायगायाव बेखौ सालायगोन नोंथांमोना बे जायगाखौ बेवहाय मेनसन खालामदो बेनिफ्राय एनि आदार अफ रिलेभेन्ट इनफरमेशन दानिया नोंथाङा बेवहाय माबाफोर इनफरमेशन होनोबा बेवहाय होजागोन थ' बिदिब्ला दानिया नेम अफ द फाइनान्सियेल इन्स्टिट्यूशन बैंक विच ब्रान्च लोकेशन विच अफ द एप्लिकेन्ट विच प्रिपेयार द लोन दानिया नोंथाङा लोनखौ बबे जायगानिफ्राय दानहोनो दानिया बबे बेंकनिफ्राय दानहोनो नोंथाङा बेवहाय मेनसन खालामनो जितु EMI फैगोन बे EMI खौ बबेनिफ्राय दानहोगोन नोंथाङा बेवहाय बेंकखौ मेनसन खालामनानै होब्लानो जाबाय बेनिफ्राय सार्टिफिकेट टु बी एनक्ल'ज दानिया नोंथांनि क्वालिफिकेशन सार्टिफिकेट नांगोन बेनिफ्राय नोंथांनि बैसो थानाय अर्थात मेट्रिकनि जितु एडमिट कार्ड दङ बे एडमिट कार्डखौ नोंथांमोना बेवहाय लोगोसे जेरक्स खालामनानै होफानांगोन बेनिफ्राय गाहायाव फैबा आरो मोनसे फर्म दंबाय बेनिफ्राय डिक्लारेशन आन्डारटेकिं दानिया नोंथाङा बेवहाय गावनि गासै इनफरमेशनखौ बेवहाय मोजाङै होब्लानो जाबाय गोजौआव जेरै होदों बेयाव बेबायदि होब्लानो जाबाय बेनिफ्राय गाहायाव दङ नोंथांमोना लेफ्ट साइडआव नुनो मोनदों डेट आरो प्लेस बेनिफ्राय राइट साइडआव नुनो मोनदों सिगनेचार आरो एप्लिकेन्ट नाम्बार नाम थ' बिदिब्ला नोंथांमोना बेफोर गासैखौबो बेवहाय नायनानै मोजाङै दानिया बेवहाय मा डकुमेन्ट्स नांगोन बेफोरखौ गासैखौबो नोंथाङा नायनानै बेवहाय लोगोसे जेरक्स खालामनानै होफाबानो जाबाय बेनिफ्राय लोगोसे गाहायाव नुनो मोनदों एक्न'लेज रिसिप्ट अफ एप्लिकेन्ट टु बी फिल अप बाय द एप्लिकेन्ट बेवहाय नोंथांमोना बेखौ गावनो बेखौ फिल आप खालामनानै होब्लानो जाबाय बेनिफ्राय गाहायाव नुनो मोनो रिसिप्ट अफिसार दानिया बेखौ अफिसारा बेवहाय सिगनेचार होगोन थ' दानिया बे फर्मखौ फिल आप खालामनानै नोंथाङा गासै डकुमेन्ट्सखौ रेडि खालामनानै थ' बिदिब्ला नोंथाङा दानिया नोंथांनि जिल्लायाव थानाय जितु DT अफिस डिस्ट्रिक्ट ट्रान्सपर्ट अफिस नोंथांमोना बेवहाय साबमिट होनो नांगोन थ' बिदिब्ला नोंथाङा जुदि बेखौ एप्लाइ खालामनो गोसोब्ला नोंथाङा जुदि बे फर्मखौ नागिरगासिनो दङब्लाथ' बिदिब्ला नोंथाङा सिन्था खालामनांगौ गोनांथि गैया थ' बिदिब्ला आं बेनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन नङाब्ला नोंथाङा बेवहाय comtransport.assam.gov.in होननाय वेबसाइटआव थांब्लानो जाबाय बेबायदि मोनसे वेबसाइट गेवनानै फैगोन थ' बिदिब्ला नोंथाङा बेवहाय गाहायाव नुनो मोनगोन बेबायदि मोनब्रै अप्शन दङ डाउनलडनि थ' बिदिब्ला बेनिनो नोंथांमोना बेवहाय एप्लिकेशन फर्मा एसामिसाव दङ इंलिसाव दङ आरो बेंगलियाव दङ नोंथाङा बेनिनो जायखिजाया मोनसे बबेखौ नांगौ नोंथांमोना बेवहाय डाउनलड खालामनानै लाब्लानो जाबाय थ' हमनानै ला इंलिसाव जुदि नांगौबा नैबेखौ क्लिक खालामनानै लाब्लानो जाबाय बेवहाय बेबायदि अप्शन फैगोन बेखौ डाउनलड खालामनायनि उनाव बेवहाय PDF फर्माव फैगोन नैबे जाबाय एप्लिकेशन फर्म थ' बिदिब्ला नोंथांमोना बेखौ बे डाउनलडनिफ्राय जायखिजाया जेराव सुखन थांनानै नोंथांमोना बेखौ मोजाङै प्रिन्ट खालामना लाब्लानो जाबाय थ' बिदिब्ला बेबायदिनो बेखौ प्रिन्ट खालामनानै नोंथांमोना मोजाङै लिरनानै होब्लानो जाबाय डकुमेन्ट्सजों लोगोसे नोंथांमोना बेखौ DT अफिसाव साबमिट होदो बेखिनियानो आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानांगौ जुदि मोजां मोनब्ला मोनसे लाइक खालामदो आरो जुदि माबाफोर सोंनो दंबायोब्ला कमेन्ट सेक्सनाव सोंहरदो आरो जुदि गाज्रि मोनब्ला डिसलाइक खालामदो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो नोंथाङा जेसेबां हायो बेखौ बे भिडिअखौ शेयार खालामहरदो जाहाथे नोंथांनि बन्धु लोगोफोराबो बेनि फायदाखौ लानो हायो।